सिनायदोंना रायजोफोर बे मा बुस्थु? बेनो जाहैबाय गांजेमा। मा मोना? ओहो एकस'निबाथ' 10ता। 10ताल'सो मोनगोन। 10तायाव 10 दालाय खैता लांमारगोन? दे लागोन दे 10ता हरदो। 2 3 4 5 6 7 8 9 10 मासे गेजेराव हरदोब्रा एसे अननायबो गैया। हमग्राया आं नङाबा आरो मारै हरनो हानो? हमग्राया बे नङालै। बैखौ हरबावदो। माब्रैबावला आरो गांजेमाया? इलाय बे माब्रैल'सो। ओमफ्राय जोसो इलाय? नों लालाबालाय? खायसे गदोंमोनलै बबेयावबा बहा थाखो? ओरैनो Saya hidup, saya